खुलुमबाय दिनै 12 फेब्रुवारि 2024 फैदो दानिया मिथिना लानि दिनैनि गोदान खौरांफोरखौ। अजानि हेंथायै आयेन लाबोदों आसाम सरकारा। थोन्थोर मोन्थोर एबा जादुनि गेजेरजों बेराम आजार सोखानायनि हेंथायै आयेन खालामबाय आसाम सरकारा। आसाम केबिनेटआव आसाम हेलिं प्रिभेन्सन अफ इभिल प्रेक्टिसेस बिल 2024 बे बिलखौ पास खालामबाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे बिलनि गेजेरजों जोनथोर मोन्थोर खालामनानै बेराम फाहामग्रा अजाफोरखौ जेलनि साजा होनाय जागोन। बेजों लोगोसे जुरिमाना होनो गोनां जागोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझाराव BBCAजों खुंजानाय एबा बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशनजों खुंजानाय 97 एनुवेल कनफारेन्सआव BTCनि एक्स चिफ हाग्रामा महिलारि आरो BTRनि EM बिआर फेरेंगा बिथांमोनहा बाहागो लानायखौ मैया नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसे नेपाल, नागालेण्ड आरो अरुणाचल प्रदेशनिफ्राय बाहागो लाफैनायखौबो जों नुनो मोननाय जादों। बेयाव बाहागो लानानै गोजोननाय फोरमायदों बिथांमोना आरो बिथां हाग्रामा महिलारिया बुंबावो बिथाङा गासैबो धोरोमखौनो एखे समानै मोजां मोनो होननानैबो बिथाङा फोरमायलाङो। फार्मार लिडार राकेश टिकाइटआ फैगौ 16 फेब्रुवारियाव भारत बन्द फोसावदों। भारतनि राजथावनि दिल्लीयाव धरना फोसावदों। भारतीय किसान इउनियन एबा BKUनि बानजायनायाव। बेयाव गुबुन गुबुन एस'सिएशनफ्राबो बाहागो लागोन जेरै संयुक्ता किसान मोर्चा SKM, ट्रेडार इउनियन आरो ट्रान्सपर्टार्स बायदि बायदि। बेयाव गोबां इस्युसफोरखौ लानानै सरकारनि हेंथायै गोख्रों धरना लानाय जागोन। MSP लाबोनाय मोब्लिब, रेलवे सेक्टरफोरखौ सरकारि नङि खालामनायखौ बन्द खालामनो थाखाय भारत सरकारनि हेंथायै बे 16 फेब्रुवारिनि बन्दखौ फोसावदों। सुप्रिम कर्टआ मोनसे गोदान रुल फोसावदों ट्राइबेल आरो नन ट्राइबेलखौ लानानै। नन ट्राइबेल हौवाया जुदि ट्राइबेल हिनजाव एबा आइजोखौ जुलि खालामो अब्ला बिसोरहा सरकारनिफ्राय मोननांगौ माखासे बेनिफिट्सफोरखौ खोमानो गोनां जागोन एबा गभर्नमेन्ट रिजार्भेशनखौ मोननाय जानाय नङा। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।